खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय' आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। रौतायाव सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखा बेखेवदों। बिटिआरनि बेसरकारि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो दाबि खालामदों। आसाम सोरखारा दिनै गोदान एसअपि फोसावबाय। दिनैनिफ्राय जागायबाय इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाय। 2 सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन अफलाइन क्लास। आसामनि गासै 40 जिल्लायाव दैबानाजों सा 363 लाख सुबुङा हालाय-हाफाय। लखिमपुर जिल्लायाव गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों। काजिरङा हादोरारि हाग्रामानि लामायाव मोननाय मासे मै फिसाखौ बासाव लांखारनानै सासे पुलिसा हमजादों। एआइइउडिएफनि बारग' एमएलए फणीन्द्रनाथ तालुकदारा बिजेपिआव हाबबाय। मिज'राम साम्पायाव फरेन अरिजिन सिगारेट बोखांनो हादों। टकिय' पेरा अलिम्पिकआव भारतनि 3 गेलेगिरिया मेडेल आवथायनो हाबावबाय। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों जों फोरोंनाय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय रौतायाव दिनै सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखा बेखेवदों। मुंख्लं बिहुराम बर'नि 80थि जोनोम सानखौ लोब्बा लानानै दिनै रौतायाव बिथांनि मुसुखा बेखेवदों। बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आसामनि हान्थामेला, दारिमिन आरो फालांगि बिफाननि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिनि आखाइजों दिनै सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखा बेखेवदों। मख'नो गोनांदि बिहुराम बर'नि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि तरेन बर'नि दैदेननायाव मोनसे जर'खा मेलबो जथुमनाय जायो। बे मेलाव मानि आलासि महरै बाहागो लादों बिटिसि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबांसा मेलेमजिबि सुबुंफोरा। बिटिआरनि गासैबो बेसरकारि एबा भेन्सार गोजौ फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनो दाबि खालामदों दुलाराय बिटिसि बेसरकारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा। दुलाराय बिटिसि बेसरकारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा दिनै क'क्राझार सहरनि टेङापारा बेसरकारि अलंबार गोजौ फरायसालियाव मोनसे सावरायमेल जथुमो। बे सावराय जथुमनि गेजेरजोंनो दुलाराय बिटिसि बेसरकारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा बिटिआरनि बेन्दोंआव थानाय गासैबो बेसरकारि गोजौ फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ खावलायो। मख'नो गोनांदि 25-30 बोसोरसो बारलांनायनि उनावबो दिनैसिमबो माखासे फरायसालिफोरा सोरखारि जायैखौ दुलाराय बिटिसि बेसरकारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 नं दफाखौ थाबैनो मावफुंनानै गासैबो बेसरकारि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो खावलायदों। बेसरकारि फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा फोरमायनाय बादिब्ला बिटिआर ओनसोलाव गं 125सो बेसरकारि गोजौ फरायसालिफोर दं आरो 1250सो फोरोंगिरिफोर दं। दिनै 1 सेप्तेम्बर खालि आसाम सोरखारा फोसावबाय रायजोआव गोदान एसअपि। आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै दिनै रायजोआव फोसावबाय गोदान एसअपि। बे गोदान एसअपि बादिब्ला 1 नम्बर हरनि कार्फिउआ हरनि 9 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। 2 नम्बर 18 बोसोर बैसो जानो थाखाय जायफोर फरायसाफोरा 2-3 दान दंबावो थामहिनबा भेक्सिन लायाखै बिसोरो फिजिकेल क्लास लानो हागोन। 3 नम्बर पस्ट ग्रेजुएट, ग्रेजुएट एचएस जोबथा बोसोर जिएनएम आरो टेक्निकेल इनस्टिट्यूशननि जायफोर फरायसाफोरा सेथि डज भेक्सिन लाबाय बिसोरल' थाखोआव हाबनो गनायथि मोनगोन। 4 नम्बर पस्ट ग्रेजुएट, ग्रेजुएट एचएस जोबथा बोसोरनि जायफोर फरायसाफोरा सोरखारि कलेज हस्टेलाव थायो बिसोरो मोननै डज भेक्सिन लानाय जानो नांगोन अब्लासो हस्टेलाव हाबनो मोनगोन। 5 नम्बर फालांगियारि जायगा रेस्टुरेन्ट, हटेल, धाबा, रिजर्ट थामहिनबा हटेल रेस्टुरेन्टफोरनिफ्राय फुड आइटेम्सनि डेलिभार खालामनाय लोगोसे श'रुमफोरा हरनि 8 रिंगासिम खुला थागोन। 2 नम्बर मटरसाइकेल पेलन राइडिं खालामग्राफोरा सेथि डज भेक्सिन लानाय जाथारनांगोन आरो मास्क गानथारनांगोन। 7 नम्बर दिनैनिफ्राय इन्टार डिस्ट्रिक्ट बास खारनो मोनबाय। 100% पेसेन्जार हान्थिनो हागोन नाथाय फसंनानै पेसेन्जार दिखांनो मोननाय नङा। फसंनानै पेसेन्जार दिखाङोब्ला ड्राइभारफोरनिफ्राय फाइन लानाय जागोन लोगोसे लाइसेन्सखौ आरो रेजिस्ट्रेसनखौ हान्थिनायनि थाखाय बन्द खालामना होनाय जागोन।
8 नम्बर जायफोर पेसेन्जारा सेथि डज भेक्सिन लाबाय बिसोरो इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनो हागोन। 9 नम्बर जायखिजाया आफाद सुबुं गौथुमाव सेथि डज भेक्सिन लानाय गासै 50 सुबुंफोरा बाहागो लानो मोनगोन आरो हाबा उद्रायनायफोरावबो सेथि डज भेक्सिन लानाय गासै 50 सुबुंफोरा बाहागो लानो मोनगोन। 10 नम्बर धोरोमारि आइकनिक जायगाफोराव सेथि डज भेक्सिन लानाय घन्टाफायाव गासै 40 सिबियारिफोरा हाबनो मोनगोन आरो गुबुन धोरोमारि जायगाफोराव घन्टाफायाव गासै 20 सिबियारिफोरा हाबनो मोनगोन। 11 नम्बर सिनेमा हल आरो थियेटार हलफोरा आगोलनि बादिनो बन्द थागोन। 12 नम्बर जायफोर जायगाया कर'नानि कन्टेनमेन्ट ज'नाव गोग्लैनानै दङ बैफोर जायगाया आगोलनि नेमखान्थि बादिनो सोलिनांगोन। रायजोआव कभिडनि गोदान एसअपि ओंखारबाय। सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ कभिडनि गोदान एसअपि फोसावबाय। गोदान एसअपि बादियै दिनैनिफ्राय जागायबाय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव हान्थिनाय एबा इन्टार डिस्ट्रिक्ट दावबायनाय। गोलाव समनि उनाव निजायारि गारिजों लोगोसे गासैबो रोखोमनि दावबायारि गारिनि सिबिथायखौ दिनैनिफ्राय जागायफिनबाय। बेनि सायाव रायजो सोरखारनि बिथिंनिफ्राय फोसावनाय बादिब्ला हान्थामेला बास गारियाव 100% दावबायारिफोर दैखांनो हागोन, नाथाय सासेबो दावबायारिफोरा गसंनानै थानो मोननाय नङा एबा गारियाव थानाय सिटनि बांसिन सुबुंखौ गारियाव दैखांनो मोननाय नङा। गसंहोनानै दावबायारि लाङोब्ला ड्राइभारनि लाइसेन्स दानजानोबो हागौ। मख'नो गोनांदि इन्टार डिस्ट्रिक्ट दावबायनायाव साफ्रोमबो दावबायारिफोरा कभिडनि मोनसेब्लाबो डज भेक्सिन लानाय जाथारनांगोन होन्नानैबो फोसावदों। बेजों लोगोसेनो दिनैनिफ्राय बाइकआव 2 सुबुं गाखोनो हागोन, अब्लाबो 2बो सुबुङा मास्क गानथारनांगोन। ओरैहाय लांदां जायगायाव खुंनाय समाजारि हाबा-हुखा फोरबो बायदिनि बेलायाव कभिडनि नेमखान्थिखौ सोलाय-सोल' खालामाखै। गोबां अखा हानायनि जाहोनाव काजिरङा हादोरारि हाग्रामायाव दै लोमसावनायनि जाहोनाव जुनारफोरा हालाय-हाफाय जानांनानै गोजौ जायगा फारसे फोजोबनांनायाव 39 नं हादोरारि राजा लामायाव काजिरङा हाग्रामानि बाग्रि ओनसोलनिफ्राय लामायाव मोननाय मासे मै फिसाखौ गावनि बास गारियाव दैखांनानै लांखारनायनि दायाव सासे पुलिसआ हमजादों। हमजानाय पुलिसनि मुंखौ 9 एपिबिएननि हावेलदार ड्राइभार हेमन्त हेन्डिकै होननानै मिथिहोदों। बाग्रि रेन्जनि रेन्जारआ मिथिहोनाय बादिब्ला 9 एपिबिएननि बास एएस 333822 नम्बरनि बास गारि सिङाव मैखौ दैखांनानै हावेलदार हेमन्त हेन्डिकैआ नगाव फारसे थांगासिनो दङमोन। बे खौरांखौ मोननानै हाग्रा बिफाननि मावफारियाया बासनि उन होसोलांनानै हेमन्त हेन्डिकैखौ मै फिसाजों लोगोसे हमहैनो हादों। हमजानायनि उनाव हावेलदार हेमन्त हेन्डिकैआ बै मै फिसाखौ हाग्रा बिफाननि आखायावसो गथायनो लाबोदों होननानै बुंदोंमोन, नाथाय हाग्रा बिफाना बिनि रावखौ फोथायाखै आरो वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन आयेन बादि हेमन्त हेन्डिकैनि बेरेखायै एफआइआर होबाय होननानै बाग्रि रेन्जनि रेन्जारआ सुलुङाव फोरमायदों। ओजोंहाय काजिरङा कालियाबर ओनसोलाव दैबानाजों जुनारफोरा हालाय-हाफाय जानांनायाव 10 सान सिगाङाव जोनोम जागोदान मासे गान्दा फिसायाबो बिमा गोमाजानानै हारसिङै थानांनायलाय हाग्रा बिफाना जुनार जोथोन लाग्रा इउनिटआव गथायफैनांदों होननानै हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायदों। भुटान हाजो अरुणाचल हाजोआव बांद्राय अखा हानायनि जाहोनाव आसामनि गासै 40 जिल्लायाव दैबानाजों गासै सा 363 लाख सुबुङा आथिखालाव हालाय-हाफाय जानांदों। बेनिनो लखिमपुर जिल्लायाव गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों। मानो होनोब्ला सुबनसिरि दैमानि सायाव एनएचपिसिनि लुनाय बान्दोनि 5 नं टान्नेलाव बायफ्लंनायाव दैनि बोहैनाया बांद्राय जानायाव लखिमपुर आरो धेमाजि जिल्लायाव जोबोर गाज्रि गोहोम गोग्लैदों। आसाम सोरखारनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना फोरमायनाय बादिब्ला लखिमपुर जिल्लायाव गासै सा 13 लाख सुबुङा दैबानाजों हालाय-हाफाय जानांदों। आथिखालाव मोनजि जिल्लायाव गासै गं 950 गामिया गाज्रि गोहोम गोग्लैदों आरो जाहोनाव गासै मोन 44 रिलिफ केम्प फसंनो गोनां जादों। नखर बिफाननि गासै सा 470 एसडिआरएफ जवानफोरा रैखाथिनि खामानियाव नांथाबनानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। मिजोराम साम्पायाव गासै 260 थफ्लानि फरेन अरिजिन सिगारेट बोखांनो हादों। म्यानमार बर्डारनि साखाथियाव थानाय मिजोरामनि सिङाव थानाय साम्पाइ जिल्लायाव गासै 260 थफ्लानि फरेन अरिजिन सिगारेट बोखांनो हादों। दिनै आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्टनि जुथायै सिग्रोमनायाव आयेन बेरेखा फरेन अरिजिन सिगारेट बोखांनो हादों। मिजोरामनि साम्पाइ जिल्लायाव आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्टनि बादिब्ला बोखांनो हानाय फरेन अरिजिन सिगारेटनि बेसेना गासै 3 कौटिनिबो बांसिन जानो हागौ।
AIUDF नि बारग' MLA फणीन्द्रनाथ तालुकदारा BJP आव दिनै जयेन जाबाय। भबानीपुर समस्तिनि AIUDF नि MLA फणीन्द्र तालुकदारा अल इंडिया यूनाइटेड डेमोक्रेटिक फ्रन्ट राजखान्थि दोलोनिफ्राय रिजाइन होनानै दिनै BJP राजखान्थि दोलोआव जयेन जाबाय। बेनि बागै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै BJP राजखान्थि दोलोनि गोदान सोद्रोमा फणीन्द्र तालुकदारखौ बरायदों। बे बिथिङाव AIUDF दोलोनि गाहाय नेहाथारि आमिनुल इस्लामआ बुंदों दि जों दा सासे फोथाय खेबस' दैदेनगिरिखौ बिदाय होबाय। जाय दैदेनगिरिया रायजो राजाखौ थगायनो हायो बिखौ AIUDFआ आजावनानै लाफिननायबो नंला आरो बेनि फिथाइखौ गावनो उननि समाव मोनजागोन होननानै आमिनुल इस्लामआ बुंबावदों। ओजोंहाय कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बरायाबो बुंदों दि आथिखालाव फणीनाव सनि नांबाय। बेखायनो गावनि मोनखानाय MLA मासिखौबो एंगारनानै BJP दोलोआव गेरुवा सि गानहैबाय। टकिय' पेराअलिम्पिकआव भारतनि साथाम गेलेगिरिया मेडेल आवथायनो हाबावबाय। भारतारि मारियाप्पा थांगाभेलुआ मैया मंगलबारखालि हौवाफोरनि हाइ जाम्प T63 बारनायाव देरहाना सिलभार मेडेल आवथायनो हादों। मारियाप्पानि हाइ जाम्प बारनायनि स्क'रआ 1.86। गुबुन फारसेथिं शाराद कुमाराबो हाइ जाम्प T63 बारनायाव देरहाना ब्रन्ज मेडेल आवथायनो हादों। गुबुन फारसेथिं एथलेटिक्स सिंहराजआ एयार पास्टल SH1 आव 10M स्क'र लाना ब्रन्ज मेडेल आवथायनो हादों। बे खौरांखौ मोनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै साथामबो देरहागिरिखौ साबायखर बावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 2 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।